दा बर' डकुमेन्टारि फिल्मखौ बेखेवबाय। 2013 मायथाइनिफ्राय गोलाव 10 बोसोर नायबिजिरनायनि गेजेरजों दिनै अदालगुरि नोगोर कमिटिनि कनफारेन्स हलाव बेलासि 4 रिंगायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दा बर' डकुमेन्टारि फिल्मखौ बेखेवनाय जायो। हाबाफारिखौ बेखेवजेनो मुस्रि बिरबाय बर'नि लेम्प फोजोंनायजों दिहुनगिरि आरो रिसार्च खालामगिरि बिशाल रामलाल कबिन आरो अनामिका बसुमतारी बिथांमोननि नाजानाय आरो दा बर'नि गासै मावथिफोरनि नाजानायजों बर'नि मोनसे जारिमिन डकुमेन्टारि दा बर'आ दिनै जाफुंसार महर मोननो हाबाय। बर'नि नाख्रेबजानाय नासयजानाय आरो मुगै जानाय जारिमिननि साखी महरै दिनै नुजाथिबाय दा बर'आ। बे बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो बर'नि मुंदांखा डिरेक्टर चक्रधर ब्रह्म, मुंदांखा मिउजिक डिरेक्टर प्रसेनजित खाख्लारि, अदालगुरि जिल्ला हारिमु आफादनि नेहाथारि रनजित बसुमतारी, मुंदांखा फावखुंगुर नरजित नार्जारी आरो लेगेल मेट्रलजिनि अफिसार बिथां जर्ज ब्रह्म आरो गोबां आलासिफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसार जायो। दिनै 23 अक्ट'बर 2023 आरो दिनै 4 बाजि समावहाय इउटुबनि जुगेदि जोङो सारा बुहुमावहाय जोंनि बर' हारिनि राव हारिमु धोरोम आसार खान्थिफोरखौ जोङो बुहुमाव फोसावनो थाखाय जों दैथायहरनाय जाबाय। बे जोंनि थाखाय ग्रेट एचिभमेन्ट। जों 10 बोसोर लानानै दिनैनिफ्राय जोङो 10 बोसोरनि सिगां 2013 आव जोङो जागायजेननाय दा बर' फाइट फर आइडेन्टिटि डकुमेन्टारिखौ दिनै जोङो 10 बोसोर दिनै नि गेजेरावहाय जोङो रिलिज खालामनो हानाया बे एक्चुअलि स्पेशली दा बर' टीमनि थाखाय मोनसे चेलेन्जमोन। जोङो खोमसियाव थाबायनाय बायदिमोन। जोङो रांखावरि गैयामोन जोंहा। बयनिख्रुइबो गिदिर खोथाया जाहैबाय जोङो आसलते जोंहा नलेजआनो गैयामोन। जों बिजाब फरायामोन, जों मिथियामोन। बर'खौ जों साज्रां मोनसे एज इउजुअल सिनेमेटिक रुप होनानै जों मोनसे स्क्रिन सानदोंमोन, जि स्क्रिना माब्लाबाबो बर'नि अथेन्टिक डकुमेन्टारि बा डाटा जायामोन। नाथायबा जोङो गोबां फरायनानै गोबां जोङो मानसिफोरखौ लोगो मोननानै बर' हारिनि गेदेमाफोरा जोंखौ बयबो अर्गानाइजेशननि गिदिर गोलाव मानसिफोरा गियानि गुनि मानसिफोरा जायखौ जोङो सिबियो बिथांमोन बायदि मानसिफोरा जोंखौ गोबां समावनो जोंखौ मदद होबाय। माब्लाबा जोङो हरनि 11टा 12टा माब्लाबा जोङो हरनि 1टा 2टायावबो जोङो बर'नि बुद्धिजिबिफोरखौ जायफोरखौ जोङो इन्टेलेक्चुयेल होननानै बुङो बिथांमोनखौबो जोङो हरावनो मालाबा फन खालामनानै सोंहरो। बिथांमोना रावबो जेबो गाज्रि सानालासिनो माब्लाबाबो गाज्रि बिहेभियार्स खालामालासिनो जोंखौ बिथांमोना हरब्लाबो जोंखौ रिप्लाय हरबाय। जोंनि नांथाना थानाय साबजेक्टखौ नांथाना थानाय जोंनि पइन्टखौ बिथांमोना पइन्ट आउट खालामनानै बिथांमोना जोंनो बुजायना होबाय। माहा मोनगोन बेखौबो बिथांमोना जोंखौ हेल्प खालामबाय। बिनि थाखाय दिनै जोङो बे गोथार सानाव बिथांमोननो जोंहा होफिननो जेबो गैया। नाथाय जोंनि दा बर' टीमनिफ्राय जों बिथांमोनखौ साबायखरल'सो होनो हागोन। नाथाय बिथांमोना अरायबो जोंनि सिबिजाथाव आरो मानिजाथाव जानानै थाबाय थासिगोन। दा बर' टीमा मोनसे हिस्ट्रि डकुमेन्टारिखौ मावनाया बे गोरलै खोथा नङामोन। जोंनि मिडिल क्लास फेमिलिनि थाखायथ' आरोबो नङामोन। निशान बालगुबिन जायखौ जोङो मुं लायाबा थानो हाया, बिथाङा गुबुन हारिनि गुबुन धोरोमारि मानसि, जोंनि सोमोन्दै जेबो मिन्थियै सासे व्यक्ति। बिथाङा जोंनि बर'नि सायावहाय 10 बोसोर जिउखौ एक्सपेन्ड खालामनायाबो गोरलै खोथा नङा। आं गोबां दिनै आं बुंखांनो गोसो जाया, नाथाय आंजों सिगाङावहा गोबां जोंनि आसामनिनो जोंनि बर' मानसिफोरबो दङमोन। नाथाय बिथांमोना गोबां खारनावहाय माने सारभाइभ खालामनो हायाखिसै। बे खोथाखौ आं साना जे आंनि माबा मोनसे गाज्रि बिहेभियार्सआव बिथांमोना गोजान जादों बा रांखावरिनि आंनिफ्राय मोननाय माबा मोनसे दुखु नांथाव जाथायाव बिथांमोना गोजान जादों होनना आं सानाखै। नाथाय आं मोनसे खोथाखौ अनुभब खालामो जे रांखावरिनि अभाबाव
बयबो गाव गावनि मोनसे प्रफेशननि थाखाय खारनो गोनां जानायाव जोंनि बर' मानसिफोरा बा आंजों थानाय टीमनि मानसिफोरा सारभाइभ खालामनो हायाखिसै। बेबायदि समाव निशान बालगुबिना गुबुन धोरोमनि, गुबुन हारिनि, गुबुन जायगानि जोंनि राव हारिमु बुजि मोनि मानसि सासेया बर'नि बे डकुमेन्टारिनि सायाव बेबादि आसामाव थाफैनाया माने बे सोमोनांथाव खोथा, जायनि थाखाय दिनै बिथांखौ आं दा बर' टीमनिलाय मा होनना बुंनो, आङो बर' हारिनि जानानैनो आंनि पार्सनेलिबो आं बिथांखौ बहुद साबायखर होदों।